The number vibration produced use the number all the electromagnetic the number of vibration produced per second. सोर दं कमेन्ट हरदो जोंहा The number of vibration produced per second.
बर' बाजै दलुर मोखां मोनदेर सुवाखै माब्रे रावबो कमेन्ट हरा माथो सायावल' नायो सोर सोर दं जोंहा अननानै कमेन्ट हरदो लाइक खनसे थुना होलांदो
Manas बर' मा बानायदों ओरैनो दं मानास बर' लाइक दान थेंक इउ मानास बर' हा हानो SM बर' लाइक दान थेंक इउ Manas बर' hello लाइक दान थेंक इउ मा खालामदों मानास बर' ओंखारजाबाय नामा सोरहा गानिया दाबो मोनफैया सोरहा अबाव थांनो मानास बर' दाबो सफैया मानास बर' manas बर' on thank you manas बर' iyo नो बोथोर ब्लग हेलो गुड मर्निं मा खालामदों बोथोर ब्लग मानास बर' हे ओंखाम जाबाय नामा मानास बर' माबाखौ लांगोन खोमा Donu Polisa, good morning, Bazu. Good morning. Like and message done, Bazina. Thank you. Third block on.
Tonu Bazayne Better Blog on Manas Bar Manas Bar net slone बा थर्न कलेजिया मा होनदों जोंहा बाजै सा लोंबाय नामा होनो लोंखांबाय थर्न कलेजिया ए नंगौ नामा बोथोरा मा होनदों गल गल जादोंलै बाजैनो नेटानो नांनो नागिरा गल गल जाबाय थायो बोथोरा मा होनदों इदु थर्न कलेजिया मा होनदों बाजै मोजां नुवाखै ओइ केमेरायानो मोजां नङा आंना माबाया सेल्फिया बोथोर ब्लग दे लोगोफोर अननाय मा होनदों अननानै बे लोगोफोर अननानै कमेन्ट खामिनो मानास बर' आं मा होनदों आं खिग्रोनि र' ना मा होनदों मानास बर'आ खिग्रोनि र' होनो मानास बर'आ मानास बर'आ मा होनदों आं जाग्रोनि र'नो जा बोथोर ब्लग दे लोगो जालायदो लोगोफोरनो दे जोंहा सोर सोर लोगो गैया लोगो जालायलायदो गासिबो कमेन्ट हरलायलायदो टर्न कलेजा बाजै आदायालाय बोरोनो आदा गैया आदाया न'आव थांदो न'आव थांबाय आं जाफैदों न'आव बोथोर ब्लग अन टर्न कलेजा
गल गल जादों नामा? मा चकलेट? Chocolate. गोथाव KitKat. नंगौना नङा? Go good. No. No. अबेयानो नायानो Total. अबे मन'खौसो नुदों गोथाव बोथोर ब्लग दे बाजै मा होनो हर आइडि हरनो आइडियानो गैयालै आंनाव दाबोसो माबा चकलेट मा भाजा मानास बर' साम' सबाय मैयानिनो साम'आलाय खननाय ना बायनायहाय बायनायनो बोथोर ब्लग र' दै बाजै आं ओंखाम मा होनो जानोसै बाय बाय बाजैनो दे जा जानांदो सोनियाना मा होनदों कुमारिया मा होनदों गुड मर्निं दिदिनो गुड मर्निं थेंक इउ हाय हेलौ मानास बर'आ मा होनदों
Suniana Kumari बोथोर ब्लग फाय रिटार्न कल दन बोथोर ब्लगा थांखो ना माखो Suniana Kumari ha no Mandaya Suniana Kumari Tonu Kaliza return call done What are the main sources of information?
the greenhouse gas. That includes
मनज बर' अन जाखांबाय नामा मनज बर' ओंखाम? मनज बर' अन अबाव दं मनज बर' न'आव दंना अबेबा दं? न'आव गासिबो दं नामा? नोंहालाय आंबो दं आरो ओरैनो उन्दुनानै। मा जादोंनो माया मा जानो? मा जादों ना मा जादों होनदों? ओंखाम जाबाय नामा होनो? जाखांबाय।
मा जादों? माया? मानास र' बाय बाय आंहा गस्ला सुहांदोनो सुवारो जाया मानदो romantic boy नो romantic boy hi hello yes